त्रिपुरा हास्तेनि चिनि जत लुकुरंनो पुइलावनो एडवांस ट्रिं ताई क्रिसमास नि बेलाय बेलायखन हामबाय जों जतनो साइमानो खाना 21 तारिख डिसेम्बर हरनि 12टा लाइमानि यागुलोनो चिनि कताल बिसि त्रिपुरा इरा बिसि कताल जों लामसगनाय आबनो तुयै हास्तेनि जत त्रिपुरासा लुकुरक बा जत लुकुरक काम क्रं तंथुं माइ खुल बुसकामी बिसिओ चिनि माइ खुल तेबो कबां खायै तेबो फलितुं आबो आं कायथनि थानि सुरिओ ट्रिं बिसि कताल ताई क्रिसमास नि एडवांस नि ओ नरनो हामबाय थानिओ तम होमबा जों जतनो साइमानो जे चिनि 184 जना राजानि बिसिंगो 118 नम्बर राजा बुबाग्रा जुजुरुफा कायसा चबाओ बो पाई फाइबानि यागुलो बिनाबनो मुतु नारगनान बागै ओ हायुंनि गोबांमा जाति दफारंनि कायसा कैलेंडार इरा जे साख्लायजाक तंमानि अमा हाइकेन चिनि त्रिपुरा सारुंनिबो कायसा कैलेंडार आफरनि सिमिनो जों साइमानो जे जतनो साइमानो जे आबो जुदिनो चिनि राजमाला जारा परिनाय रक चिनि बुबाग्रानि बिजाब 197 पेज जों जुदि परिनायखा हंखाय जे चिनि ट्रिं जारा ताव फानो ट्रिं न तुयै को कबां माखा एगि तंनाय रक बितर्क खायनाय रक कंट्रोवर्शियल जारा तुमनाय रक कयनो मुसुंगो दरक शिक्षित रक दरक नायनायदि जे ट्रिं बुफ्रुनि सिमियों ट्रिं बुफ्रुनि सिमि खालायजाका हयतो कसारा गेपुङै मानो कसारा गेपुंखा किन्तु हिस्ट्री बिनि जे लाइबुमा जामा हाइकेन उथगै फाइजागो दिनाबुनि एक प्रमाण 1433 हयतो आबो लेखा तानि हयतो गुनुकुल फांमानो चिनि नायमानि जागा हंखाय 1434 जों कताल बिसि मानान थांतङो आबनो तुइनो तबुक त्रिपुरा हास्तेनि करं आमसायो क्लाब और तारपरे एनजिओस कबांमा जागावनो विशेष के चिनि एडिसी हापां एडिसीओ कैसा स्टेट लेवल एडिसी प्रशासननि आबोनि परे 42टा साबजुनालो प्रत्येक साबजुनानो ट्रिं पालायजांनायनि बागै खाथुं खाजा खालायै सामुं तांलाय मारक जों नुगै दं तेवबो एडवांस तिनि जेमन मनोगात तिवान दाल अमा हाइके करं जागा तिनि सिमि चाका 20 तारिख सिमि 22 तारिख बतुं तांगायाबो मा खालाय माने जोंबो कोन जागा चिनि रोसामनाय मुसुबनाय बा अमनो तुई कक सानाय रक बरक न जों मालियानि कारणे कोन जागाव अमा हाइके दं अबंका चिनि ट्रिंनि बागै नंनो सेलेब्रेट तां मा खालायो खुलुमबोयनो जों कामके पालायलायनाय कामकाय जों आदिनो जों आवान चुवान नगो हांरायनि हाय खालायै जों सालायनाय दंथगलायनाय चिनि बिसि कताल फेलमेनि बागै आबुनि लगे ताई सालबुरिनि परे न चिनि कायतनि साजला प्रभु जिसुनि आजायमानि साल अ सालनोबो जों मोथांनायसा कायतनि बिनि हामारिनि बागै जोंहा दिनबो बरदिन पालायनाय तामने सालकतर पालायनाय अ सालकतरनि सालबो तंथतक साथतक खालाय आमसाय प्रत्येक गिर्जाव ख्रिस्टान नन ख्रिस्टान पाहाड़ी बांगाली हिंदुस्तानी जत्तनो जों नास्लामानो पगुई आदिनो जों थानसा खालायै जों आयु नगो
তাকলাইबो नंनाय जत दफानि बर' रंनो नन ख्रिस्टान आगरतला सहराव थांनाय दि कयला सहराव थांनाय दि सारा भारतबर्षनि प्रत्येकटी सिटियाव थांनाय दि जे क्रिसमासनि साजायनाय सिगां बोसोरजोरति केक बाजि स्टार बोसोरजोरति पाइजागै दंखा तो अब वर्ल्ड वाइड सारा हायुंनि अ जरावनो तिनि आं बेलाय बेलायखेनो खाबिथिगौ जनजाति सुरक्षा मंचनि बुंहरवै बुनि दा गिमा बायर अरय परै सिंनो बिसिं अरय परै खायनाय बागै कायसा चेष्टा खालायदों बनि बागैनो जों मा सानाव वालायनि दरकार करै देवता नखरदि आबो जोंबाय जोंनो केबेङै धर्मनि बुंहरवै जोंबाय जोंनो वालायनानै नाय मानसि आबोनि बागै आं जत लुकरावनो तिप्रा हास्तेनि जत लुकराव सफारि आदिनो जों गोसां खाय प्रभु जिसु आसाय मानि सालनो खाबाय खुबाय दंथगै जों नायथक खालायनाय जों आदिनो पाललायनाय एवं अक्रारावनो बरमनाय स्रायरावनो हामजां मंग्रोनाय যারা খ্রিস্টাन नन ख्रिस्टान हियावै जतनो समान खायै जों आदिनो जतनो बरम लायनाय हामबाय মশলার দায়িত্বে হাম্বাই গ্রুপ গুণমানে সেরা রান্নার ভরসা হাম্বাই গুরু মশলা সম্পূর্ণ প্রাকৃতিক অপার গুণ ও উপকারিতায় পরিপূর্ণ হাম্বাই গুরু মশলা যদি কেমিক্যাল ফ্রি কালার ফ্রি প্রকৃত স্বাদের মশলা খেতে চান তবে আপনার রান্নাঘরে চাই হাম্বাই গুরু মশলা রান্নায় শুধুমাত্র তোমাকেই চাই হাম্বাই গুরু মশলা।